सरकारनि नेम बायदियै जेरैबायदि जोंनो फरेस्ट प्रटेक्शननि सायाव नोजोर बोनानै जेरैबायदि डिउटि होनांगौ बेबायदि डिउटिखौ जोङो होबोगासिनो दङ आरो बे होबोनायनि बेलायाव दिनैहाय जोंनि आखायाव थांनाय जानुवारि मासनिफ्राय दाननिफ्राय दिनैसिम बे 5 दाननि गेजेराव जोङो गासै 100 खानसो गारि हमबाय आरो 2019 2020 21 22 23सिम जेनाखि 5 बोसोर बे 5 बोसोरनिखौ जोङो जेसेबां गारि हमदोंमोन आरो जेसेबां दंफां हमनाय जादोंमोन नियार एबाउट 2 crore जों सरकारनो अक्सन होनानै जोङो अलरेडि साबमिट खालामबाय बेफोर दा 22 सिमा अलरेडि थांजोबबाय दा नैबे रिसेन्टलि जायनाखि गारिफोरखौ जों हमदों 2023 नि दिनैहाय जोंनाव 100 खानसो गारि जमा जादों बेफोरनि गेजेराव ट्रेक्टर दङ टाटा मबाइल दङ युदा दङ बायदि बायदि रोखोमनि गारिफोर जायफोरजों माने दंफां लड लांलाय लाबोलाय इलिगेलि खालामबाय थादों बेफोरखौ जों हमनो मोननाय जादों आरो दा बेफोरनि गेजेराव गासै जोंनि आखायाव दा 100 खानसो गारि जोंनाव दङ आरो गासै 100 खाननि गेजेराव गासैहाय जोंनाव 300 CMसो दंफां जमा जानानै दं आरो बेनि गेजेराव माखासे थांखांबाय आरो माखासे दा लड जानो गोनां दंबावो दा बेफोर गासिबो दा अक्सन प्रसेसआव लासै लासै थांजोबगोन दा बेफोर गासिबो जोंनि स्टकआव दङ जोङो फरेस्ट डिपार्टमेन्ट जोंनि पावार एन्ड फांसना जोङो सेथि नाम्बार हिसाबै जोंना दंफां प्रटेक्सन होनायानो जोङो दंफां आरो बिफांखौ प्रटेक्सन होनायानो आरो जोंनि सेफगार्ड होनायानो जोंनि मेन डिउटि जोङो कुनु पद्धे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ डाइरेक्ट अर इनडाइरेक्टलि जों कुनु पद्धे जोङो दंफांजों कमप्रमाइज खालामनायाव गैया आरो जों खालामा आरो उदाहरन हिसाबै दिनैहाय नोंथांमोनहा जोंनि अफिसियेल रेकर्डखौ नायनो हागौ जे जेसेबां दंफां हमदोंमोन बेसेबां अक्सन जाखो आरो जेसेबां गारि हमदोंमोन बेसेबां अक्सनाव थांखो आरो दा जोंनाव बेसेबां आखायाव दङ बेखौ नोंथांमोनहा खेबनानै लांनो हायो दा जोङो बे मथैनो जेरैबायदि जोंनि आखायाव आयेन दङ सरकारा जेरैबायदि जोंनो आयेन होदों बे आयेनजों जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जेरैबायदि आयेन बियो जे गोरा होननानै बुङोब्ला जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव खोख्लैनांगौ जायो वाइल्ड लाइफ सेक्सनाव दा जोङो बे कयेक बोसोरनिफ्राय गोबां केसखौ जों वाइल्ड लाइफ सेक्सनाव सोसनबाय जाय सेक्सननि दारैहाय कुनु मानसिया गारि मोनफिना कुनु मानसिया बेल मोननो थाखाय गोबां दिगदार जायो बेबायदि उदाहरन हिसाबै जोंनि आखायाव दा केसआबो सोलिगासिनो दङ आङो थोंजों नामखौ रायखांनो सानाखै खिन्थु दासिमबो जोंनाव केस सोलिगासिनो दं जोंथ' सरकारि मानसि हिसाबै आरो बयनिबो सुबुंनि जिउआ मोनसे भेलु गोनां हिसाबै जों बेखौनो खावलायगोन जे फैगौ समफोरा गोरानिफ्राय गोरा जोङो सरकारा जों स्टेप लागासिनो दङ आरो जोङो आयेनखौबो गोरानिफ्राय गोरासिनाव जोङो बहायनो सेक्सन बसायनानै जों होनो थांगासिनो दङ जिहेतु जोंनि फरेस्टआ जेरैबाबो बासायनांगोन बिफां लाइफाङा जेरैबाबो बासायनांगोन हिसाबै दा बेखायनो आं खावलायनो सानो जेन' जोंनि मानसिफ्रा दंफां दाननानै फाननानै जानाय हुदाखौ बा दंफां दाननानै फाननायनि बेफार खालामनायनि जेनाखि हुदा बेखौ गारनानै गुबुन मोनसे सिन्था धारना खालामनाया मोजांसै होननानै आं सानो नङाबा बे दंफां दाननानै फैसा आरजिनानै जे संसार जागोन बा माबा मोनसे मोजां गावनि जिबननि थाखाय खालामनानै लानो हागोन बियो गासिबो फैमाल जागोन बेखायनो आङो खावलायनो सानखायो गिबियावनो जेन बेफोर हुदाखौ दा जोङो गारनाया बे सम सफैबाय जिब जुनारफोरखौ गावथारो दा बेबायदि जिब जुनारनि गावथारनायनि दायाव हमजानाय जोंनि आखायाव जों गोबां मानसि जोङो जेलावबो हरबाय जायफ्रा गरिब मानसिमोन जों दुखुबो मोनो गोसोआव उफाय गैया फारसेथिंजाय जोङो जेलाव हरनांगौ जायो दा बिथांमोननि केसआबो सोलिगासिनो दङ दा बिथांमोननि केसआ मा जागोन मा जाया बेखौ कर्टआ जाजमेन्ट होगोन उनावहाय दा बिदि सोरबाया जुदि गोसो जादोंब्ला दा जों माने हाग्रायाव सिखार खालामनानै बेदर माने गावथारनानै फाननानै गरसे थाखा आरजिनायनि सिमां नुदोंब्ला बेयो फैमाल सिमां होननानै जों सानो बियो मोगथाङाव मालाबाबो जाफुङा गावनि जिबनखौ खैफोदावसो खोख्लैनाय जागोन बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां